लोगोफोर दिनै नोंथांमोननि सेराव मोनसे मेजिक बा ट्रिक भिडिअ लाना फैदों आङो। भिडिअआ ओरैबायदि इन्टारेस्टिं जागोन, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय आरो मोजाङै खोनासंलांबानो जाबाय, अब्लासो माने बुजि मोनगोन आरोना। बाहायोबा लोगोआव कलम गंसे, बहि आरो केलकुलेटारफोर लाफाबानो जाबाय आरोना, जाहाथे मोजां जानाय हिसाबै आं बुंनाय नोंथांमोना माने लिरलांबानो जाबाय, होमबाना माने साबसिन बुजि मोनगोन आरोना। दा मेजिकआनो जाहैबाय बा ट्रिकआनो जाहैबाय, नोंथाङा 20 आरो 29नि गेजेराव थानाय जायखिजाया मोनसे अनजिमा साननानै ला बा लिरनानै ला। 20 आरो 29नि गेजेराव थानाय जायखिजाया मोनसे अनजिमा साननानै लाबाय। हमना ला 21, 22, 23 बे नोंथांनि गोसो आरोना, नोंथाङा जायखिजाया हमनानै लाबानो जाबाय। दानाबा नों साननानै लानाय बा लिरनानै लानाय अनजिमानि मोननै डिजिटखौ दाजाबनानै ला। नों साननानै लानाय अनजिमानि मोननै डिजिटखौ दाजाबनानै ला। हमना ला 21 लाबाय नोङो, होमबाना 2 + 1 बा 25 लाबाय नोङो, 2 + 5 बिदि दाजाबनानै ला। अब्लाना माबा मोनसे मोनबाय। दानाबा नों साननानै लानाय बा नों लिरनानै लानाय अनजिमानिफ्राय नों दाजाबनानै मोननाय अनजिमाखौ दानख'नानै हो बा माइनास खालामनानै हो। अब्लाना नोंथाङा माबा मोनसे एन्सार मोनगोन। जुदि नोंथाङा आं बुंनाय बायदि केलकुलेसन खालामदोंब्ला माबा मोनसे एन्सार मोनबाय, बिनि एन्सारखौ आं नोंथांमोननो खोन्थागासिनो दङ। नोंथांमोना मोजाङै खालामनानै नायग्रो। नोंथाङा 20 आरो 29नि गेजेराव जिखि अनजिमाखौनो लाया मानो, नोंथांनि केलकुलेसन खालामनायनि उनाव मोननाय एन्सारखौ आङो खोन्थानो हायो। बेनि एन्सारानो जाहैबाय 18 बा 18। नोंथांनि केलकुलेसन खालामनानै मोननाय एन्सारजों आरो आंनि बुंनायजों गोरोबदोंना गोरोबाखै, नोंथाङा कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर। आरो गोरोबदोंब्ला मानो गोरोबदों नोंथाङा एसे साननानै नायबानो जाबाय, आरो बुजिदोंब्ला आंनो कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरबानो जाबाय।